गथ'बारि थांनाय लामाया एकदम अबस्था गैया, दैबाना एकदम लोमजोब्बाय नै लामाया नायदो जा डेन्जार जाना दोनखायो आयु ना मोनलायगोन सथि नागिरबाथाय लामायानो गाख्ला लांफ्रामबायानो ओमफ्राय एसे आगोलाव हेलो एभ्रिवान वेलकाम बेक टु माय चेनेल जेरामपि प्रडाक्शन चेनेलनिफ्राय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर जासिहरनाय थाहरबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं। लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांदो थाबानो जाबाय, जोबोर इन्टारेस्टिं। आंनि चेनेलाव गोदानबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामलायनानै होदो। लोगोफोर भिडिअखौ बिदिब्ला नायलांबाय थादो ना जोबजासिम। गथ'बारि थांनाय लामाया एकदम लोमजोबना दं दैजोंनो आयु ना हमबा ना मोनलायगोन साइड साइडना गाख्लाजोबनानै दं। दुमनि टु आइथियाबारि थांनाय लामा आरोना इयो जा लेथ्रा जाना दोनखायो अखाजों लोमलाजोबना दं। बिराद स्पिडाव थांखादों दैया जा माने अखानि दैजों लामाया इजोंथ' माने गाख्लाहां जानानै दं। खावसे थांबायानो ओमफ्राय खावसेल'सो थाङो ओरै थांजानाय नायदो नै वा गाख्लादों दं बिराद स्पिड। बेफोरबायदि अखा हाबाय थानांगोनबा खिन्थु लामाया ज'खानाया सियर खादो, खिन्थु लामाया थबसो ज'लांगोन इयो थांलाय फैलाय खालामनो हानाय नङा। दिनै भिडिअआ बेखिनियानोमोन। नोंथांमोना माने मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामलायनानै होदो आंनि जेरामपि प्रडाक्शन